दिनै जानुवारि 2026 मायथाइ जानुवारि दाननि 2 सा सानजा ओनसोलाव थानाय आसाम आरो लोगोसे बिटिसिनि जेसेबांखिनि सुबुंफोर दं आं गाहाम हामलायनाय बावहरदों। ओमफ्राय बिनि उनाव जोंहा गोदानै दाजानाय आसाम बिधान सभानि आसाम आयेन आफादनि 45 नं जिथु समस्ति बियाब बेयाव थानाय जेसेबां सुबुंफोर दङ गासिबनिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोदों। बे 2026 मायथाइयाव साफ्रोमबो सुबुङा जाहाथे मोजाङै आलो गोजोनै थांना थानो हायो, जौगानो हायो, मोजाङै मोजां खौसेथियै रायजो जानो हायो, खामानि दामानि मावनानै गावबा गावनि जिउखौ मोजाङै खुंलांनो हायो। बिनि थाखाय आं आनान गसाइनि खाथियाव आरज गाबदों आरो ओमफ्राय साबायखर बावहरदों। लाइमोनानो जाहैबाय सुबुं समाजनि मैखोम खाम्फा। दा लाइमोनफ्रा मोजाङै मोजां जुदि जौगालाङोब्ला, मोजाङै जुदि जिउखौ खुंलाङोब्ला समाजा मोनसे गिदिर गिदिर सुबुं फुंखा मोनो। दा फेस्टिभेल माने जेसेबांखिनि फेस्टिभेलफोर जादों, पिकनिकनि सम जादों, बेयाव साफ्रोमबो सुबुङा समाजारि जिथु नेम हिसाबै रंजानांगौ, समाजारि नेम हिसाबै रंजानांगौ बाजानांगौ। बिनि उनाव नांलाया खमलाया आरो फेग्रा बेसाद लोङा जासे बा लोङोब्लाबो एकदम खम बिबांनि लोंनानै रंजानानै सोलिनांगौ आरो ओमफ्राय गोजोन थासारिखौ सोरजिनांगौ जाहाथे अलखदनि जिउ गोमाया। आं बेहायनो गोदान ओंखारबोनाय जे सुबुं लाइमोनफोर बेखौ खावलायदों। अलखदावनो जोङो जायखिजाया जाहाथे माबा जाया, जाथाय जाया, बेखौ आं खावलायहरदों।